हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आरोबाव आंनि गोदान भिडिअआव फिन बरायहरबावबाय आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दङ आरो नोंथांमोना जुदि भिडिअआव गोदानब्ला प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ जोबजासिम नायलांनो थाखाय खावलायहरबाय आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार खालाम आरो भिडिअखौ माबायदि बारायनांगौ जुदि माबाफोर गोरोन्थि मोनदोंब्ला प्लिज कमेन्ट खालामनानै खोन्थाहर दे बिदिब्ला नै हा लोंगासिनो मा लोंदों नों ओरैनो हरब्रा खोन्थाहरदोब्रा दे खोन्थाहर आंनि भिडिअ नायग्राफोरनो खोन्थाहरदो आपेल फिस आपेल जुस ना फिस रुटि जानो नागिरदों रुटि जाथ'वाखै लाबोगासिनो अरे दिनै गरमथारलै बोथोरा गरम जाखाबाय गरम जाखाबाय ओइ नै जाबाय खोमा रुटिया ओमफ्राय लाबोथ'वाखै र' लाबोसिगोन रुटि नेगासिनो आरो दा जोङो दे होमबा नायलांबाय थादो नै दा बाजाराव फैलायबाय हलिनि फानहांबायानो नै मालाय हलि ओरैबो हलि मा बेलाय माबासो दा नार्सारि हिन्दीखौ माला गायो गायसिगोनब्रा नै इयावबो हलिनिया बैलाय बेजोंबो दङ राइट साइडजोंबो आबिर आरो नै ओरैबो बाजाराव फैलायबाय जोंहा नै इथिंबो दङ इथिंबो बबेथिं ओइथिंबो दं थ' दा हलियानो हलि आरोना आरो नैबेयाव ओमफ्राय माबा दख'ना दखान दं नैयाव जुलाफि खारादामखि नै जुलाफि गुदुं गुदुं जानोसै जोंहा नै ओरैबो हलि टमेट'आ जि मोजां मोजां नै फिसा फिसा बियो लकेल नङा ना मैगं बाजार गोजा आरोना मैगं फानग्रा गोजा इयाव गासिबावबो नै मैथा बहा ओइ दै मैथा ओंखारबाय नै मैथा जि गोलाव गोलाव हाबाय मैथाया बरिया माया लकेल दालि बै सबाय फुख्रेमखानाय ने आधा केजि किमान आधा केजि 45 दालिटा आरो ओइ माथि दालिटा माथि दालिटा मोनना मोननायबा मानो मोना जानांगौ लादो लानबा पिस आपेल पिस बेखौ लोंसैलायनो नैहा नाय देखायलाय इयाव देख आयो फिस आपेल पिस किमान दा राइट 25 नों माखौ लोंगोन दा नতুन देखाबायसै दे फार्मासिটো बेसे दिननि होनाय नाকি এইটো নতুন 20 বছর মান হইছে নিউ দাদা 20 বছর মান হইছে বেশি দিন হইছে ওই মানে মানুটো আপনি নতুন বলে খুশি কিও এনে কইছে ওরা না এনে কইছে দেখা নাই ভাবছে নতুন নাকি আর অফিসার বুঝে ও কেনিকা চলে দাদা 20 বছর হইছে কেনিকা চলে কই দে চলে মোটাম ভালে চলে না আর এতিয়া তো গরমৰ দিন আইছে এতিয়া চলিব আৰু এইটো কিমান नैथिं दङ मालाफ्रा नै माखौ लोङो आं लोंलालै इखौ गनेश सिनि मानदि नै जे नতুন माटी 25 ना 25 अ 25 ओरैबो दंजोबो नै itu lah mereka दादा কি মেডিসিন লাগে নাকি জোর হইছে নাকি ভিডিও করিছে হ্যাঁ video ইয়াতে থাকে দোকানত নাই থাকে ফাৰ্মাচিত এই দাদাৰ লগত ভালে আছে দে ঠিকে আছে না ঠিকছে নাই শিকা নাই oh itu pressure pakatu দিব নাই রে তাই আনসার দিয়ে এনে ঠিকে আছে দে কৰি থাকিলে হ'ল নতুন না ঠিক আছে আপনার নিছনা হয় না আমি যাই থাকি তো ইয়া হ্যাঁ মেডিসিন লই থাকে আপনার নিছনা কোনটা এই রাজন ফার্মাসি এইটো नै एखौ लोंसै जोंहा बरिया मा मोनलायो এইটো आपेल बीज ना लोंनायाव माइ जायो खिन्थु थावा नोंसो मोनगोन दे खिन्थु नों लानायखौ आं लाबाय आरोना फार्स्ट टाइम दिनै आं नोंखौ लांखादों ना ना बेखौ लानोसै आं बेखौ मोजां मोनो आं फार्स्ट टाइम दिनै दे बास जाबाय ना दादा जाम सोलिया नैयावबो ओमफ्राय नैबे दख'ना दखान आरोना सिख्लाफोरनि दख'ना दंलाय माथो बेयाव सिख्लाफोर नै बिराद फसायना फसाया नोंसोरो जायखिया नै देखायबाय आं एसे खालि हलियानो हलि आरोना नै रुटिया सफैबाय आंना ओमफ्राय लागाव नै घुगुनिजों
रुटि जानोसै आरोना ओमफ्राय नैबे संख्रि नांला आरो रुटि जाखांनानै नैबे दङ आपेल जुइसआ नैबेयो लागावनोसै साहा लोंगासिनो दं नैथिंबो दे होमबा जानायालाय आङो खानाय सिनजा फैदों औ मानो आं दहाय बुंखादों बरिया ओमफ्राय फानलु गोसा जादोंसै फानलु दहाय बुंखादों आङो जाना खानाय नामा बेखौ दसे थानानै लायनोसै होननानै औ फैसाय हेल' माथो मोजां नङालै माखौ मोजां नङा गोदोखौ नोंना मा लाबोनांगौ जेबो लानांगौ गैला ने जेबो लाना थांसै जेबो नाङा फैनायखौ थाव लायनोसै नै बिसिना मालाय आं बैग्रि बिफां नायदों नै मालाय बिसिना बैग्रि बेलाथि दंमोन ओमफ्राय फिथाइ गैलालै नै जाजोब्बाय फिथाइखौ नों दोनासैबा आं फिथाइ गैयियावसो फैबाय नै जाजोबनानै दोनबाय आरोखि इयो फिथाइयानो गैला ओमफ्राय नेट खाबथालायहरदों आरोखि नै जानो सेसखा एबार नेक्स्टआव जाफैनांगौ अ नै थाइसे मोनबाय लाखि दङला नै मोनबाय आंहा एसे गिदिर खाखुमाबाय खोन्थाला नै गथ'फ्राबो फैबाय आं फैनाय लोगो लोगो नालाय हाय होनदोब्रा दे नै साला मोनखुमाबायलै आंहा नै खाखुमाबाय दे ओमफ्राय गथ'फ्रा नागिरबावदोंमोन मोनासै आम भेरि लाकि बेखायनो मोनबाय नै थाइसे जासाबसै